सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआ आं दाखालि इनकाम सार्टिफिकेट बानायखादोंमोन। बे इनकाम सार्टिफिकेटआ दासिमबो जाथायाखै, माबा मोनसे गोदान रिजन खोन्थादों नै। आं मेसेजखौ खोन्थाग्रोनोसै। नैबेनो माने डकुमेन्ट्स बिबावदों नै, सेलारि स्टेटमेन्ट नङाबा रेशन कार्ड बिदों। बेखौ होबासो जागोन बायदि नै। बेखौनो दिनै गोदान दाखालिनो बानायखानाय जाय बिथांमोना दासिमबो नायाखै बेनि लिंकखौ आं आइ बाटनाव होना होगोन। लोगोसे भिडिअ जोबनायनि उनावबो नुनो मोनगोन। बे एप्लाइ खालामनायाव रेशन कार्ड होआखैमोन आं, रेशन कार्ड नङाबा सेलारि स्टेटमेन्ट होआखैमोन, नाथाय दा बिबाय नै। दा बेखौनो आपल'ड खालायगोन आं। बेनि सिगांबो मोनसे मेसेज फैखांबाय नै दाखालि। बेना डकुमेन्ट्स क्लियार जायाखैमोन। आं मबाइलजों खेबनायमोन बे डकुमेन्ट्सआ। उनावहाय आं मोजां खेबनानै बानायफिनबाय। बेनिखौ भिडिअ बानायनाय जायाखिसै। दा दिनैनिखौ भिडिअ बानायसै नै। नैबेखौ बिदिबा माब्रै खालामो फै भिडिअखौ नायलांदो। फै जागायजेनसै भिडिअखौबो। जाय बिथांमोना नायाखै बेखौ नायदो बे भिडिअखौ। बै भिडिअआवसो बानायजोबखानाय कमप्लिटनो इनकाम सार्टिफिकेटखौ माबोरै बानायो। आरो इनकाम सार्टिफिकेट बानायखांबाबो आं उनावहाय भिडिअ लाना फैगोन। आं क्रोम ब्राउजार खुलिबाय। बेहाय सार्च खालायनोसै सेवा सेतु ओमफ्राय सार्च खालायनोसै। नैबिदिसोमोन नै। बानान स्पेलिं मिस्टेक जादों आंना, होमबाबो ओंखारखायो नै सेवा सेतु आसाम गभर्नमेन्ट। बेखौ क्लस बानायसै। आंना आइडि दंखायो ओंखायनो लगइन खालायसै आङो। नोंथांमोना आइडि बानायनो रोङाबा आं बै सिगांनि भिडिअ बानायखादों, बे भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन। ओमफ्राय नैबेखौ स्टेजनाव थानो होनांगौ नै। PFC CSC अफिसियेल दं जोंना स्टेजनावनो होदो, थानो होदो। फन थाखायो। ओमफ्राय नैबाव लगइन रेजिस्टाराव होदो। बावनो रेजिस्टारबो खालामनो हागोन, लगइनबो खालामनो हागोन। जाय बिथांमोना दासिमबो एकाउन्ट गैया बिथांमोना रेजिस्टार खालामग्रोनांगोन। आंना एकाउन्ट दंखायो, रेजिस्टार जाखानाय, ओंखायनो आं लगइन जानोसै। आं साइन इन जाबाय। नैबेनोमोन। नैबे ट्रेक स्टेटासाव होनोसै। नैबावनो दं नै गासैबो। माब्ला मा जादों नायनानै लानो हागोन। नायनानै लादो नै। नैबे गाहायनियानो सेलारि स्टेटमेन्ट रेशन कार्ड नट फाउन्ड होनदों। आं बेखौनो आपल'ड खालायगोन। बे गोजौआव फैनानै नैबाव वेटिं फर एप्लिकेशन रेसपन्स प्लिज क्लिक हियाराव होगोन टु प्रसिड। क्लिक हियाराव होगोनसै। आंनि फर्मआ ओंखारजोब्बाय नै। बेखौ जेबो खालामनाङा, बे गासैबो थिगैनो गोजाखा, डकुमेन्टसल'सो नांगौ। नैबावनो मोननै दं नै, सेलारि स्लिप बिदों
जाय सार्भिस हल्डार बिसोरना सेलारि स्लिप होनो हागोन। आंना सेलारि स्लिप जानाय नङा, बेनिखायनो आं बेखौ एनि आदार डकुमेन्ट्सआव होना होनोसै। ओमफ्राय नैबे ब्राउजाव होनोसै, आपल'ड खालामनोसै। आं PDF फाइल बानायनानै दोनखाबाय। नोंथांमोना जुदि फट'खौ एबा JPG-खौ PDF फाइल बानायनो रोङाबा बिनि लिंकखौ आं गोजौआव आइ बाटनाव होनानै होगोन। नोंथांमोना बाव थांनानै नायनो हागोन फटक एबा JPG फाइलखौ माबोरै PDF फाइल बानायो। आं ब्राउजाराव होनोसै, ओमफ्राय फाइलाव थांबाय डाइरेक्टनो। आं आपल'ड खालामखांबाय। दाना बेखौ साबमिट होफिनसै, सेभ एन्ड नेक्स्टआव होफिनसै। सोंदों आर इउ सियर होननानै, येस। जाथ'लायबाय। नैबेखौ प्रिन्टबो खालामनो हागोन गाहायाव फैनानै। आंनो नांथ'ला, दा मा जायो नायबावनोसै मा खालामो। बिनि उनाव आपडेट भिडिअखौ लाना फैगोन आं, मा जायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।